हेलौ लोगो नोंथांमोन बयखौबो जोंनि गियान ब्लग इउटुब चेनेलाव बरायबाय। नै दिनै जों बारियाव दंफैलाय माखासे एसे खामानि मावनो, बेनो जाहैबाय बोथोरनि आलु गायनाय। गियान जों मा गायदोंमोनलाय? आलु गायदों। औ जों आलु गायदों। बिनिफ्राय गायखांबाय जोङो एक बस्थायाव जोङो माखासे गायबाय। बेनिफ्राय एसे आद्रा थाबाय, हाखावनो आद्रा थादोंमोन। बाबा मोनहा आलु गायदों। औ ओरै फै, नुगासिनो? औ। दिनै निउ ब्लगारा गोदानसोलै ना? गियान दे मोजां नाय। नुदों हो? औ। जोंहा आलु गायदों। गियाननि बाबा नुबाय? ओमफ्राय आदै रखिला। औ ओमफ्राय सोरबावमोनलाय सासेखौआ? आदै जोंसा। औ आदा जोंसा थांबाय। ओमफ्राय जों मा आलु गायदों? खोन्थालाय मा? आलु जाग्रा। आलु जाग्रा आङो S1। नै बाबामोन गायनाया लोगोफोर जादोंना जायाखै? बोसोरै गायो आलुखौ बेवहायनो जोंहा। बिनिफ्राय बस्थासे एखमबा बस्थासेनि बारा गायो। बाहाय गायनानै जागासे मोनो। बेनिफ्राय देग्लायबो आलु गायबाय, एसे लेटसो जाबावनोसै नै। थेवबो गायबाय, एथबां लेटबो जायाखै। सिजोनआ दा गायनायनि बोथोर जाथारदों। दा ओंखायनो जों गायबाय, हाखावबाय माखासे। बेनिफ्राय गायबाय। ओरै गायलांगोन बैसिम खोन्थाहर। माथो लाबोआमोनलाय थेलाजों लाबोनायखौ खोन्थाहर। थेलाजों लाबोनाया। थेलाजों लाबोदों जों। हौनै फाथिखौ। ओमफ्राय नै जों नोंथांमोनहा गायदोंना गायाखै सोंहरलाय? नोंथांमोनहा गायदोंना गायाखै? लोगोफोर जाफैनोसै, जों गायबाय। बाबा मोनहालाय गायगासिनो। नों गायदोंना गायाखैमोनलाय गियान? गायदों। औ। सोंहरलाय आं भिडिअ बानायनाया जादोंना जायाखै? आं भिडिअ बानायनाया जादोंना जायाखै? लोगोफोरनि बाबानि स्कुलफोरनि गथ'फोर। बाबानि स्कुलफोरनि गथ'फोर। जों मा गायदोंमोनलाय? आलु गायदों। औ जों आलु गायदों। बिनिफ्राय गायखांबाय जोङो। एक बस्थायाव जोङो माखासे गायबाय। बेनिफ्राय एसे आद्रा थाबाय, हाखावनो आद्रा थादोंमोन। नेक्स्टआव गाबोनफोर गायफैनोसै। अब्ला जों बेबायदिनो नै बिदि आलुखौ होजोबखाबाय। बेनिफ्राय फबगासिनो दङ। बेनिफ्राय आङो थांग्रोनोसै नै, मानोना दस्रा खामानिया आरो एंगेज जाहैगौसैलाय। बेनिखायनो आं दसे थांग्रोनो नारबाय। बेनिफ्राय आलुखौ गायजोबखाबाय, खालि फबनांसिगौल'। फबनांसिगौनो जोंना नै गियाना फबदों। रोंबाय? ओरैनो हरलाय। दा बिदिब्ला जों दिनैसो स्टार्ट जादों जोंना आलु गायनाया। बेनिफ्राय जेबो फोआखै नै। लांदां दंजोबो नै। बाहाय फोगोन, लाइ फोगोन, बानलु एसे फोगोन। बेनिफ्राय टमेट' गायगोन एसे। टमेट' गायगोन, लाफाबो एसे फोगोन, बिनिफ्राय मुलाबो फोगोन, मटर लाबोदों, बिन लाबोदों, दुन्दिया लाबोजोबखाबाय, बेगरा जोलै लाबोजोबखाबाय। जास्ट गायनांसिगौल'। फैदो गियान थांसै। दा बिदिब्ला दिनैनि ब्लग्सआ बेखिनिल'मोन, आलु गायनाय। अब्ला जोङो थांसै दाना न'आव। मनायाव सोद'। मनायाव सोदो। दे मनायाव सो। नों सोदो दे। सोदो दे मनायाव। दे। फुंखाय गस्ला गोजांदोंमोन, ओंखायनो सोबाय। दे थिखोलाय।